ฉันदिनैलाय नोंखौ बोरै हगारबावनो जोंलाय मोजां जोबनाय भाई मोजां एकदम फेस मोजां नुनांगोन ना नुदों नुनायाथ' नुवाखै खोनादोंसोलै थुनथुलि सोरबा मुसिबतआवसो दं ना मायोबा बे जाम्बा नोङो सान आं जे गान खनदोंमोन दा जोनोम जुगे बेखौ खोनानानै रिप्लाय हरदों जाम्बा बे फाटाकथि आत्माफ्रानो बेफोरबायदिनो जेन'बा रिप्लाय हरोनो आयु बेफोरबायदि जेबो नङालै थुनथुलि जास्ट बे मोनसे माबासो आरोना खाहानिफ्रावसो जायो टिभिफ्राव फिल्मफ्राव नङालै सान बे हाग्रा बारियावलाय सोर थानांगौ दे ओइ बहा खारदों बहा खारबालाय गनो जेसेबां मानसि दं हनैलै सानथुरि थांसै रलाय थुनथुलि बे जंगल बारियाव जों थोरि ना थागोन आरो बेबा मा दोङो सिङावबा माथो ओमफ्राय सोरबा सिख्लानि हेल्प बिनाय बायदि माथो खोनादोंलै आङो आरे सान बेनोथ' भुतनिया रिप्लाय होदों होनबा आङो हिनजावनिनो माथो जाखागोन ना भुतनि जेराव बेबायदि जेबो गैयालै आरे गैया होननानैथ' थायोलै ओमफ्राय थोदो बे जंगलावलाय अबा सिख्ला थानांगौ जाखो माथो खोनालाबायनो नङा एसे थांना नायसैरा सोरबा माबा प्रब्लेम जादों जानो हागौ ना आरो जुदि सिख्लाबा मानसिबा बे जंगलावलाय हारसिं मा खालामफैनांगौ जाखो बेलाय बेखौथ' मोनथिला जायखिया आं मानसि बायदिसो मोनदोंलै होमबा नों मा लुबैदों जों थांना नायनोसै नामा दा जोंखौनो ओमफ्राय बिसोरो जाबा मा गोदाव सोराव बुङो थोद माबा सान मानसिबाथ' जों एसे एनै हेल्प खालामनो हागोन जेनेबा मा जामारदों जानिमोन जों लोगोफ्राबो फैगासिनो ना बे हाग्रा बारियावलाय सोर फैनोब्रा आइ सोर सिख्लायाथ' फैखो बे दराव जंगलाव मा जों बेखौ हेल्प खालामनांगौ सान खेबसे थांनानै नायजागोनलै थुनथुलि जेन'बा मानसिजों मानसि बेबायदि मदद खालामलायाबा नांगौनि समाव माबा मोनसे मुसिबतआव दं जानो हागौ ना बेथ' बे ओमफ्राय बोरै सफैखो बे बेयाव जानोलै जायखिया एसे नायनाय जागोनदां खिजानि सोरबाफोर गाज्रि मानसिफोर फैदों खोमा आंखौथ' नोंसो बुलायनांगोन दै सान आंथ' खालि जास्ट नायगोनल' आरोना दे आरो थुनाय नायग्रोनि मोनानायाथ' मोनाबायबो जंगल बारिबो बेबा मा ओंखारगोन थेवबो खेबसे चान्स लानोसै आरो मानसिजों मानसि जुदि मानसिबाथ' थिगानो जों माबा हेल्प खालामनो हाबा खालामसै थु होमबालाय दे होमबालाय गिनाङा दे थुनथुलि नोंनि सानानो दंना नोंजों तुम टेनसन मोनले मोनथिबाय गाजांनो गावासो टेनसन लानांगौ आंखाथ' मा दे जेखि दाजा सान आरो फनखौ लाना खारगोन आं माबा मोनसे प्रब्लेम जाबा फनाबो आंनि थाखाय मार इम्पर्टेन्ट एसे सिरि थांसैथ'लाय नायग्रोनि दे सान आरो जुदि गाज्रि मानसिबाथ' मा जागोन दे बिसिनावबो मा थागोन दे आरो माबा मोनसे जागोन दे एसे थांसैब्रा सामना खालामहैसै आबै सोर दंब्रा बे जंगलावलाय हो पिकनिक जानोसो बे जायगाखौ मोनबाय पिकनिक जायाखैलै थुनथुलि बिसोरो दे होमबालाय माथो एथ'बां जेरावबो सोंबाय आं थेवबो मिथियासै आरोथ' जोंनि नानिया बिदि थाबोलाबायाना थाबोबाबो जेन'बा खिन्थाहरो ओमफ्राय दा आइनोलाय मा होनना खिन्थाबावनो आं जे आं लोगोखौनो मोनाखै आरो सोंबाबो रावनावबो जेबो मिथियाखै ना खम दुखु जागोन ना आइया आं खिन्थाब्ला दाथ' हरबो जाबाय गाबोन फुङावनो सोंसै खोमा आङो आयै आयै मा जाखो नोङो आयै मा जाखो नोङो नोंखौ सोर बेबायदि खालामलांखो आयै नोंखौ सोर बेबायदि खालामखो दे आं फैबाय दहाय सिखारना मा जाब्रबखो नोंखौ दसेनो सोर खालामखो बेबायदि उथि आयै उथि आइनि बेबायदि हालोदखौ आं दसे गैयावनो सोर बिदि खालामखो जेबो जाया आयै आं दंना नोंखौ हस्पिटालाव लांगोन आं दानो आयै नों जेबो जाया हा नोंखौ दानो लांगोन आं आयै नों मेगन खेवना नोंखौ सोरथो बेबायदि हालोद खालामखो आयै सिखारना बेफोरबायदि आंनि मानसियाथ' खालामाखैना नङाबा दा एसे सिगांसो थिगैनो दंमोन आंनि आइया आयै नानिनि फनाबो नांला बहा थांखो बेबो आइखौ हस्पिटालाव लांग्रोनोसै आङो नोंखौ जेबो जानो होआ आयै जेबो जानो होआ आङो आरोथ' जाय नोंखौ बेबायदि खालामदों गवा बियो नोंसोरजों सोरहा मा दुश्मनी जों दानो सहैगोन आयै हस्पिटालाव र'
자니네. 너희들 나 무슨 기분이야, 베이비. 너희 능대지 칼람들 능대부터 누이난 건나. 절배 핵도 모아전 캡즈 붙이바이 후란 누점난 거 많지야. 작은 리파이. 이시 방송만나 또 들라게 투치비. 소나 베이비 양니. 만나면 태비나. 남승래 마 मतलब. 이런 거 도가바이브라. 다토는 사자면 시긴다. भाई नोंनि महरखौलाय नुहुरना नुहुरा हे जेखियानो जाया मानो लाखि बिनानावनि महरा फुरा नुजोबनांगौ आरो ना दालांनिसि मोजां नोङो ओरैबायदि खस्थ' मोननांगौ लाखिया बिनि गोसो खर' मेलेम गासिबो बायग्लिजोबनांगोन एकदम थुख्रा थुख्रा अब्लासो लाखिया बुजि मोनगोन सोरनि जिउखौ बासायखो सोरनि जिउआ थांखो गुबुननि जिउखौ बासायदोंमोनथ' बियो जोंनि सुथुरनिखौ फाग्ला जासिगोन बे एबार एकदम गोदो हाथारखानोसै जोंथ' नों दानि दायनि थाखाय नोंखौ अना खाना माफ खालामदो जोंखौ नाथाय मा खालामनो ओरैनो बेकाराव एसे खस्थ' मोनसिगोन ना नों नाथाय जेबो नङा दे धोखा होदों लोखिया धोखा बिनिनो साजा आरो बे मोनथिया बिनि थाखाय जे बियो बेसेबां आंगोखौ खोमानांसिगोन गावनिनो बेसेबां लस खालामना लासिगोन बियो सोरनि दाय बेलाय गावनिसो दाय ओरैनोलाय मानो हगोनब्रा मानसिखौबो खेबसेनो गोजौआव फाथायहरखानोसै बिसिना खानानानै थांनांगोन ना गोजौआव नङाबा माथो नाथाय समायनाबालाय माथो जाबाय नाथाय उफाय नट नङा होमबा मोजां हमरे बेखौ गोदोनाखौनो खेबसेनो उदागाना बिसिरा जारुआ समायनाबाबो नोंनि दायनि खिमोन बियो मोनथिबायना लाखि आयै बिसिरा जारुआ बेफोर नोंनि नोंदा लाखिनि थाखाय जादों मोनथिबाय Ada lagi ya. Dari aku dah akan luka. Kau udah terisikan seneng gak ya? Nggak lagi aja kau lagarnya luka. Nay guys, menjengangni boyfriend jengah jengari habut थारबाय जों हाथ मामा नुयो जोंगोरानो जोंगोर बिनिफ्रायनो सोदोब फैबाय थादों माथो दा जों थांबाय दं नायलांबाय थादे गाइस मोन अब्ला आंनियाव भिडिअ रेकर्ड थाजोबगोन मा जायो मा जाया जों बायसान्स माबा मोनसे जाबा ओइ फाग्ला मा हिनजाव रायलायखोब्रा नोंलाय थोद Wow jam panjang rally kang lagi duduk surau. Ayo, nay guys man, murder. Salam malam deh. Kamera buntuk kamera. Betul itu nang cucu biji. Setelah aku makan dulu ini sudah, makan dulu. Nang cucu biji. Jadi थांना थानो गोसो निकाल यासे आरो खुगाया बन्द नङाबा नोंसोरनिबो बेबायदि हालत जागोन बिसोरो सुखाजोबसिगोन आं नोंनि मोदोमखौ फुरा दानखावजोबगोन आङो एकदम थामा मोनांगौलै बारगोन नोंसोरो जाला मुवा पापि पापिस्ता नोंसोर गलाथ' जुन्थुलि जोङो मानसिखौ आथिं सिन्थायनो बस'गोन आं नोंनिखौ ओरैदा मानसियालाय जुदालै नोंखौथ' जाला जोखावजोबसिगोन आङो बिखौ एकदम नागारथारनाङा बिखौ एकदम बारे लाना थांगोन जों पुलिस थानायाव नोंखौथ' मिथिलांबावलै आङो नागाराथ' आङो मा खालामखो नै बेचारिखौ जों बिसोरखौ होसोबाय थाथ'नोथ' हाला बे सिस्टारखौ हस्पिटालाव लांग्रोनांसिगोन जों आं सान थुदो लांसै मा बेनो नोंसोरखौथ' रेकर्ड खालामखाबायलै आं सासे नागिरजोबगोन आङो ओइ सिस्टार नों सिन्था दंना बोरैबासो नुबाय माथो कन्डिसनखौनो जोंना उनथावबाथावनो नोंखौलायसो बिदि सुथुरा बिदि खालामखो दे गवा बिसोरो सानसेबाबो सिस्टार जों नोंखौ हस्पिटालाव लांसिगोन दे नों सिन्था दा खालाम सानथिखो मानसिया नोंनि सिस्टार बायदि सानबानो जाबाय थुदो आगै सना सोरबा बिदि खालामखोलै दायनिगिरियाथ' साजा मोनखागोन फिलहाल नों सिन्था थानांगौ बहाथोरा फनखौनो हमा आयै गैयालै गुमाया फनखौनो हमा आयै हामा आजां गाजां नोंबोनो हरनाय दिनै आं हराखै जायो नामा हरदोंमोन हमाखैबा हामाबाफोर बेस्थ'आवसो दं नामा बिदिबा बाथिख्ला जागोन खोमा ओरैनोबाबो माथो जाखोब्रा आरोलाय बिसोरलाय फैफिनखागोन ना टेनसन दालालै आयै ओमफ्रायथ' आयै आंहाथ' गुमैखौसो नेगासिनोलै गिफ्ट मोनगोन आंहा गुमैनिफ्राय माबा मोनसे होनो नागिरदोंथ' आंनो हाबि बिदि लाबाय थायो नामा हाबा लाथ'नाङा दे होबाबो मोननायखौ ना बुंनायाव गैयालै आयै थेख्लाया बिनि सायावथ' मालदारखा मालाय आंना गुमैया गथ'आ मा फाव जाखो बेलाय बुंनायफ्रालाय आंखौ अनखायो दा मालाय बिरादनो ओमफ्राय नोंहा अनबाबो बेफोरबायदि होबानो फैसाफोरखौबो लाबायाबा हामा फैसाखौलाय सोरनो नाङा बयनोबो नांगौना आरो बेलाय अननानैसो होनाय नायबाय था मेट्रिक पास जाबा डाइरेक्ट बाइकसो बिगोन आं गुमैनाव आं बुङाखैथ' गुमैयासो होनखादों आयै आफा सना हे
थाब फैबा हामगौलै गुमैया पिकनिक जानांगौना बोसोर जोबनायनि दाबो थोनथोलिनि दाउ खासिजों लागावनांगौ गोगोम मोनजागोनखाय बिनि दाउ खासिखौ ओइ गुमै साननि मुङावरा आं बुंगोन ना दाथ' आंहा लेखा लिरहैनोसै दाय दसे थाना हरफिन नों गुमैनो फनखौ नङाबा थुनथुलिनो मालाय गावसोरनोबा हरखायो आयै नों जेबो जाया आयै आं दंना लाखि दाथ' आरो बास बे शुरुआतसो मा बुंनो सानदों नों आरोथ' नोंनावलाय माथो नोंहा समायना बिनानाव सासे दङनो एसे मोजां नोजोर होखा लाखि मानोना दा बेबायदिथ' साननोबो नाङा नानिया आयै नानि आइनि बेबायदि हालोद अब्ला नानिया बिदिबा बिसोर मोनथियाखैथ'ना जे मेहेरा जिन्दा दङ आयै डक्टर नार्स आयै जेबो जाया जों बेयाव फैखाबायना हा डक्टर नार्स आंनि आइखौ प्लिज दानो एडमिट खालामलाय औ नाथाय मा जादों बिहा आरे मा जादों मा जायाखै बेफोरखौ उनाव सोंबाय था प्लिज दानो बेखौ इलाज खालाम आरोथ' आंनि आइनि जिउखौ जेरैखि जायाबाबो रैखा खालाम जागोन दे नोंथाङा फिसखौ जमा खालामनानै दोनहैदो जों बेखौ इलाज खालामनो लांसै आंनि आइया जेरैखि जायाबाबो थांना थानांगौ आं फैसाखौ जगार खालामनि र' बै खाथियावनो एटिएम दंखायोदां बेहायनो थांसै आङो आयौ मानसिखौलाय ना बोरैबा बुजादोंसो ना मा जाखो बेलाय केसानथ' मा आरे नोंसोर बेखौसो सोंनो होनना लांनो मानसिखौलाय इलाज खालाम प्लिज आयै नों जेबो जायालै आं फैसाखौ दानो लायनि र' बिदिबा आंनि मानसिया आइनिसिम सौहैबाय आरो आंनि मोनदांनायाव बिसोर आंनिसिमबो सौफैनो बावला आइखौथ' हस्पिटालाव लाबोबायमोन आं नाथाय माबा मोनसे जायोब्ला बिसोरथ' आंखौ धमखिसो हरदोंना नाथाय आइखौथ' हस्पिटालाव लाबोबाय दाना नानिया दसेयावनो मा जाला जोबखो आयै मेहेरा बुंदों माथो गाबोन नोंसोर पुलिस स्टेसनाव थांगोननो बाजैखौ माबा बुंहैनो औ बिहामजो माथो खालामबावनो पुलिस कमप्लेनखौनो होना दोननोसै जाबायदि जाबाय आरो दा बिदि खोनाबावबाय माथो खालामबावनो औ आयै बाजैयाबो एसे बुजिबा हामगौमोन लायो दाबा बहा थांखो माब्रै दंहैयोलाय दा बेथ' बे बिहामजो बिनिख्रुइ बांसिन एसे गोरलै आबै फिसौखौ माब्रै गालांनो हाखो बियो जि दैखारसोना आं सानब्लानोथ' बेफोरबायदि बेनो बिफा गैया खस्थ' मस्थ' फेदेरबाय दा हाबाबो जाबाय बिखौबो गाव गोसो जानानैसो थांबावनाय आरो दा गाव गोसो जानानै दस्राजों थांफिनबावबाय मा आखल जाखो बियो सासेजों थांबाय मोजां संसार जादोलाय दा बेबायदि खालामनांगौ जाहैबाय बेबो उन्दै गोनाङावसो दानि जुगानो बोरैबा जाबायना आयै मा बुंबावनो आरो माथो सानबाबा बेरायनो थांदोंमोननो सफैयाखै होनबा दाबो माबा गैथ'आ आयै फैथ'वाखैमोन दा फैगोनदां एसे बेरायथोंसैहाय साननैसो उनावलाय आरो हाबा जाखासिगोन औ आयै आंथ' जोबोद एक्साइटेड बिसिनि हाबाखौ नायनो आंबोथ' बेखौनो हास्थायो गथ'फ्रालाय गावसोर मोजां मोननानै जुलि लादों हाबा जादों दे संसारखौ मोजां जादो नाथाय आंनि आइ इलिसा बायदि जुदि लामा ससेयाव बेफोरबायदि आसौगान्दा संसार जायोब्ला बेसे दुखुनांथाव हाबेना फिसाया अनामोन नामाहाय अनो थौमोन बेसेरा आंनि जावैसोआ मोजां मोनथ' आयै लोंला जालाबो गैया फाल्थुबो नङामोन दे माथो बुंबावनो माथो रायलायबावनो पुलिस थानायाव कमप्लेन हैना दोनसै नागिरना मोनबा मोनबायसै मोनाबाथ' आरो थाथ' होमबा बिहामजो आं दसे आइजों रायलायना फैनि हाबानि एसे माबा खरसा रायलायनो नागिरदोंमोन नालाय बेखौनो थांनि आं र' औ आयै आरोथ' र' एसे बे हाबाया जोबस्रांखांबानो मोजाङै मोजां जोबना थांबा आं मेहेरनो खिन्थानोसै आरो आंहा एसे किडनियाव प्रब्लेम दं होननानै नङाबा एखनबा आंहाबो बिराद प्रब्लेम जाथारोना मुलिफोरखौबोथ' मोजाङैनो जायो आङो डक्टरा लिंहरो बेहायसो थांनाय जाया आरो बांद्राय दाथ' आरो समबो मिलायथ'वासैना र' हाबा जोबखांबानो मेहेरनो खिन्थानोसै नांगौबा डक्टरनाव थांसै आरो मोनसे मेहेरा जेब्लानिफ्राय खिन्थादों बै आदाखौ जेन'बा आदा जागोन नामा जायखिया आदाखौनो बुंबाय आङो जाय आंनि फिसायनि जिउखौ रैखा खालामदों जुदि बिनि जिउआव माबाफोर खैफोद फैयोब्ला मा जागोन दे गावनिनो सुथुरजोंनो माने बेफोरबायदि खालामनानै लाबायबा बियो आंनि फिसायनि थाखाय अना खानानो बिनि जिउआव जेबो खैफोद दा लाबोआ फायसोर एबार खेमसे लोगो मोनबावबाथ' आं बेखौ एबार लिंथाबनाबाबो लाबोगोन जोंहानाव आंनि थाखायबो इसोरजों समान ना बियो
ओइ हाथरखि बेबि मा जाखो? माबालै आइयाना बे हाबानि साजायनाय मानाय बेखौ मानसिखौ रायलायनो खोन्थादों गाबोन मानोना हाबायाबो नै साननैल'खासैना दा पन्डितजिखौबो लिंहरखाबायना गाबोन रायलायसिगोन आरो गासैबो रेडि जाजोबखाबायानो होनजाबाय मोजां जाबाय बिदिबालाय होमबा मानोथो मोजां जाया जानोब्रा मानो मोजां जाया जानो बेखायनोथ' आदानि हाबायाव बै ब्र'खौ फैजानो लुगैदोंमोन आङो माने हाबा जाथावथाव फैजागौमोन ना ने फैजागौमोन दाथ' एड्रेसबो मिन्थिया फन नाम्बारबो होलाङासैबा बेनोथ' जाबायलै जारलाया माब्लाबा र' सोरबा लोगोफोरनाव एसे सोंनाय नायगोन आङो नाथाय फटकफोरबो जेबो गैयाना आंनाव मारै सोंगोनथाय आंहा फोथायनाय दं मेहे सानसेबाबो लोगो मोनफिनखागोन दे नों दुखु जानाङा औ ओमफ्रायथ' हैद आदाया जाबो फैयासैना खम बेरायहैबायब्ला बिसोरो बहा थांखो आंबो थांफागौमोन ओमफ्रायथ' बेबि नोंहा सिनेमा नाया नामालै मालाय बयबो नायजोबथारदों नायनायाथ' नायगौमोन दा सोलाबासै हनै दे अब्लालाय मालाबा फ्रि सम मोनबा नायसै ने बेफोरनि थाखायथ' गोबां सम दंना मेहे नाथाय जोंहा न'आव दा नै बिराद खामानि दङना हाबानि रेडि खालामजोबनांगौ थियारि खालामनांगौ माबा माबिनो आरो खिन्थु ओमफ्राय गाबोन आयानो नोंसोर सानैखौ माने बिहामजो आरो ना हाथायाव लांगोननो मालाय ओइ हाथरखि ब्लेक गस्ला मोनसे लाबोफालै दे फसायनाय मोनबा गाजां खालै बिना दे जागोन दे फसायनाय मोनब्ला लाबोगोन नाथाय नोंनि मेगनाबोथ' जानला मोनला फसायाना औ एसे हैद नोंनिफ्रायबो लानांगौब्रा आंबा होयो नोंनो जागोन दे आफाया आंखौ माबा हिसाब खालामनो लिंहरदोंमोन थांसै दे थाथ' ओमफ्रायथ' नोंखुनजोयाबो एसे मोजां रायलायबायना नोंजों ना माबाफोर रागा एटिटिउड लेभेल देखायबावदों नामा माबा मेरांथ' बिदि माने आं रायलायथ'थाराखै आरो एसे रागाबो जोङोमोन नालाय गावो मा बुंगोन साननानै थांथ'वाखैमोन आं गावबो रायलायथ'वाखैमोन आंजों अ दे रागा जोंथ'नाय नंला खोमालै माथो नायदो रायलायनानै औ दे ओमफ्राय मुलिफोरा मोजां जादे एखनबा खर' सानाय हायु उदै सानाय मा दंलै नोंनाव बेमारानो नोंथ' अलरेडि मानि मुलि लाबोना दोनफैखोथाय आंबो दाख्लैसो गोदान लाबोदों आं लाबोनायखौ जादे मोजांथ' बियो ओमफ्राय फुङाव खारैलै होमबासो एकदम फिट जासिगोन नोङो नांथ'वा दे मेहे आं एकदम फिटखा माथो ए सयथिबो बिदानि हाबायाव गोग्लैनांगौबा मा जागोन दे माथो एखनबा गोग्ला होदलां होथां थोद जौ लोंनाय बायदि जेबो नङा दे एखनबा खामानि मावनानै एसे बोरैबा मोनो आरोहाय ओइ हाथरखि बेबि गोबाव जोंनांगौना जोंहा आयै नोंखौ जेबो जानो होआ आं फैसा बेयावनो जिरायनानै लाग्रोनोसै आं र' दा आं आइनिथिंसो थांनो ना नानिथिंसो थांबावनांगौ जाखोबा जियानो जाया मानो आइनि थाखाय आं फैसाखौ जगार खालामना होलांग्रोनोसै हस्पिटालाव ओमफ्राय नानिखौ खबर लानोसै आं फैसाखौथ' बरनबाय र' नाथाय आइनि जिउआव बासायथारनांगौ जेरैखि जायाबाबो बिदिबा आंनि मानसिया बेखौ खालामदों आंनि मानसिबाथ' बिसोर आंखौबो नागारनाय नंला लाकि नों बेयाव नोंखौथ' मा बुंबावनो थुदो थांगोन नाथाय मा आंनि आइखौ नोंसोर बिदि खालामदों नोंनि आइया बासिगोन जानो लाकि दायो नोंसोर आंनि आइखौ बिदि खालाममारदों नोंसोरनि हिम्मत दाय मावनानै बहा बासिगोन लाकि दाय मावनो दाय आंनि आइखौ बिदि खालामदों दाथ' नाय आं हस्पिटालाव थांग्रोनांगौ आइनि थाखाय नोंसोर मोजां खालामासै मिथिबायना नोंसोरजों फैगोन आं रायलायनो नाथाय दा फिलहाल आंखौ थांनो होग्रो हस्पिटालाव नों जोंजों दानो थांगोन लाकि हस्पिटालाव नङा आं थाङाबा बैयाव आंनि आइया थैगोन मिथिबायना प्लिज आंखौ थांनो हो आं फैसाल' जमा खालामनानै फैग्रोगोन ओमफ्राय आंनो खुद फैगोन नोंसोरजों नो चान्स लाकि थुदो प्लिज आंखौ थांनो होग्रो खेबसे अके होमबा सनामोन दिनै भिडिअ'आ एसेनोसै आरो सरि दे सनामोन मैया भिडिअ'खौ लाबोनो हायासै मानो होनोबा बानायगौ माने माबा जालांबाय आरो बिराद गोबाव सम लालांबाय आरो हरबो जाखाबायमोन नालाय बेखायनो होनाय जायासै गाबोन होगोन होननानै माने दिनै होनाय जाबाय आरोना लोगोफोर अब्ला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय भिडिअ'खौ नायनानै माबोरै मोनदों सनामोन खिन्थाहरलायदो मोजां मोनदों गाज्रि मोनदों जेखियानो जाया मानो बयनिसिमबो लाभ इउ बिदिबा जों थांथ'नोसैलाय फैफिनलायनोसैलाय नेक्स्ट एपिसडजों बाय बाय